खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मान गोनां रायजो राजाफोर आं मुस्फुक नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर आं दिनै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरजों मोगा मोगि लानाय मोनसे भिडिअ खालामनो सानदों गोबां दुखु खस्थ' जायफोर रायजो राजाफ्रा भुगिनांदों आरो बे बड'लेण्ड जांख्रिथायाव गोबां समय गारनांदों आरो लोगोसे बर' हारिनि जाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्ड स्टेटनि जांख्रिथायाव गोबां रां रुफाबो खरस जादों होननानै जोंनि पाब्लिकफ्राबो बुङो आरो बेयावहाय आं बुङा बेखौ जोंनि पाब्लिक माखासे जाय बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि साहा थानाय हाजो सेरथिंजाय बा बेवहाय बर' सुबुं अनजिमा बिबां बारा थानाय बे ओनसोलाव आं गिदिंदों दायो नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ देखायगोन माने दिनै आं मोगा मोगि रायजो राजाफोरजों लानाय भिडिअखौ आं देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोबां दावराव जाबोबाय गहपुरावबो नांलाय खमलाय जाबोबाय नङा होमबा गुबुन जातिफोरजों बड'लेण्ड मुभमेन्टआवबो न' सावलायनाय जाबाय नङा होमबा मानसि थैलायनाय जाबाय बैफोरखौ लानानै 2009 मायथाइयावबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव गोबां गिदिर दावराव जाबाय नङा होमबा बैफोरखौ लानानै जे बड'लेण्ड स्टेटनि मुभमेन्टआव माखासे न'खरनि माने सोरबा सासे हौवा बिसोरनि न'खरनि मानसि बिसोरो माने जेलाव जोबजानो गोनां जाबाय बड'लेण्ड आर्मि बा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड मुं होननानै माने फाव फान्दाय जानानै बेफोरबायदि जेल सोनानै बुनानै होजाबाय आरो माखासे सुबुंफ्रा न'आव थानो हाया माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि जायो कि आर्मि फैदों हनै खारनांसिगौ होननानै बेफोरबायदि जानोबो गोनां जादोंमोन स' बैफोर दुखु खस्थ'खौ नुनानै दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे रायजो राजाफ्रा माखासे खोथा बुंनो नागिरदों आं जेसेबां हायो बेखिनि माखासे रावखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरो माखासे रावखौ आं निजेनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय स' नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय आदानि मुङा मा नाम आंनि मुङा सन्थला सरगियारि नोंथांखौबो ओमफ्राय एनडिएफबि महरै जेलाव लांदोंमोन पुलिसफोरा ना औ स' नोंथाङा एसे नोंनि बाथ्राखौ खोन्थालाय मा मा जाथाय जानायमोन गोदोनिफ्राय एसे आंखौ माने एनडिएफ साजायनानै लांदों ओमफ्राय जेलाव जोबहैदों आरो आदसा बुंनो सानदों आंनिबाथ' बे जों गोदोनिफ्राय खस्थ' खालामबोबाय थानाय खस्थ' जानाय हिसाबै जोंनिसिमबो मोननांगौमोन आरो बिटिआरफोरा जोंनावबो जाफैनांगौमोन आरो दा गावसिनियावथ' मोनबाय जोंना दा लामा फदलि मोजां गैया गोदोनिफ्राय खाथिबाय जोङो हाग्रा बंग्रा थाबाय खस्थ' खालामनांबाय होमबाबो जोंनाव दा गैलियाखै बिनि थाखाय आंनो गोलैनांगौमोन आरो बिटिआरआ जोंथिंबो गावसिनि क'क्राझारथिंल' बायदिसिना स्कुल कलेज बायदिसिना लामा फदलि दालां बायदिसिना गावसिनिथिंल' लिस्ट लाजोबबाय जोंनि बिश्वनाथ सनितपुराव जेबो होनांगौनि माबा जेबो लिस्टआनो गैथ'वा दा जोंनियावबो होनांगौमोन आरो बिसोरो जोंनि बेखिनियाव बिटिआर मोनैयावबाबो जोंनावबो एग्रिमेन्ट होनांगौमोन लामा बायदिसिनानि लिस्ट थानांगौमोन दा जोंनाव बिदि जेबो गैथ'वा बिसोरो जोंखौबो नाहरनांगौमोन एसे एनै खुलुमबाय आंनि मुङा प्रकाश नार्जारि स' जोंनि माखासे बिटिसि जाय एरिया सिगाङाव जेसेबां 4 डिस्ट्रिक्ट मोनदोंमोन नङाबा स' बिनि उनावहाय ओरैहाय माने सानजाथिंजाय बारायगोन बा खोलाथिंजाय बारायगोन होननानै जों गोदोनिफ्राय धरना होबाय थादों नङा होमबा दायो जोंनि जाय बिटिसि ओनसोल माने एरिया बे 4 डिस्ट्रिक्ट बे नाम सोलायबाय मिथिखायो दा बिटिआरयै नङा होमबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन स' बेवहाय बारायनाय जायाखै बाट बिथांमोनहा बुंदों लिरनायाव कि बारायगोन होननानै स' नोंथांमोना माबायदि फिलिं मोन्दों माने मोजां मोन्दों ना मोजां मोनाखै दाथ' जोंनि गोसोआव माने गोदोनिफ्राय जोङो आन्दलन खालामबोनाय हिसाबै जों गोबां रां रुफा खहा जानाय हिसाबै जोंनि गोसोआव माने दा खोमसि साग्लोबनाय दङ आरो आदसा खोमसि साग्लोबनाय जोंनाव माने दिनैसिम माने जोंनि गोसोआव जोंनि एरियाखौ लाफा देरैनि थाखाय जोंहा दा माने गोबां माने दुखुजों जों माने दिनैसिम एसे बोसोर रायजो जाबोबाय जोङो बे जायगायाव दिनैसिम जोंनि बिश्वनाथ हालामाव जों नायखुमबाबो 30 बोसोर गाहाम जाबाय सोरबा 35 सोरबा 40 जानाय दङ बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय दायो जोंनि एरियाथिंजाय माने माखासे मानसिफोर गोबां बा बे बिश्वनाथ बा सनितपुर ओमफ्राय लखिमपुर साइडथिंजाय
दिकेजुलिथिंजाय गोबां मानसिफ्रा इन्दिनि मुङाव हमजाबाय बुजाबाय बिनि सोमोन्दै बिनि सोमोन्दै बर्थमान दा जोंनि गामिया खोदोमगुरि दा जोंनि गामियाव माने बर्थमान दङमोन सानैसो बिदिनो दा बिथांमोना माने बे जायगाखौ गारनानै हमजानाय बेफोरबायदिनि थाखाय हमजानाया दंमोन नाथाय दिकेजुलियाव जोंबो बुजाबायबायसो नोंसोरबो बुजाबायदोंमोन बुजादोंब्रा बे केमेराखौ लाबोना एसे बुंना होलाय आदैया दे माब्रै बुजानायमोन माने माब्रै माने खोथाखौ एसे खोन्थालाय माने खोथाया ओरैबायदि मालायनि दायाव ओरैनो जोंफ्रा ओरैनो बुजालाबायनांबाय बिसोरो जोंनाव थाफैयो ओंखाम जायो आच्छा बड'लेण्ड आर्मिफ्रा आच्छा स' लोगोफोर बेवहाय जोंहा आदैया बुंदोंखि बे जाय ओनसोल बे एरियायाव थायोमोन स' बेवहाय बड'लेण्ड आर्मिफोरखौ जाय बेवहाय थायोमोन बे समावहाय थानाय समावहाय माखासे बिसोरखौ टेररिस्ट हिसाबै नाम होदोंमोन नालाय स' बिसोरखौ जोंनि बर' हारिनि आर्मिफोरखौ नागिरोमोन नङा होमबा बिसोरो सरकारनि आर्मिफ्रा स' बेवहाय माने बे आदैखौबो हमनानै बिसोरनि मानसि साननानै माने बुबाय आरो नङा होमबा न'आवनो बुदों बा बेफोरबायदि दुखु खस्थ' मोनदों आरो ना बुनानै मोनदों जोङो आच्छा स' माबा मोनसे बुंनो सानदों बा लुबैदों नामा दायो बेवहाय दा भिडिअ लाइभ जाना दङ बुंनो साननाया बेनो माने बुजानायाथ' आंबो गोगोम बुजादों माने गोगोमबो गाग्लिजादों आं माने बे समाव जयपुराव दंमोन आरोना बिसनाथ डिस्ट्रिक्टआवनो नाथाय बाहाय माने जोंनियाव ओंखाम जादों होननानै माने आर्मिफ्रा माने फैनानै गोगोम गाग्लिनाय जादों आरो आच्छा गोबां गाग्लिनाय जादों आरोना बुदों आरोना आरो दिनैसिम माने उदैया माने साखांबाय थायो नाभिया माने दस जादों आरो आच्छा ओरैबायदि माने खस्थ' होदोंमोन आरोना बाट बैफोर खस्थ'खौ माने बिनि फिथाइखौ मोनफिननो हानाय बायदि मोनदों नामा दायो दाथ' बिनि फिथाइखौ जोंनो नांथारगौमोन दा नांथारगौ मोनासै आरोना दा दुखु खस्थ'यै दा माने ओजोंहाय माजबादनिफ्राय हलंगिसिम मोनसे बानासुरनि लामा मोनसे जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियनजों लोगोसे बेसेबांखिनि बड' अर्गानाइजेसन आफाद दङ बिथांमोना मोनसे माजबादनिफ्राय ओरै माने हलंगिसिम मोनसे राजा लामा बानायनो नागिरदों बेजों गेजेरजों बेखौ लानानै बेजोंनो थोगोन ना आरो एक्सट्रा बिटिआर माने बिटिआरनि सिङाव थाजाबफानो लुबैदों जोंथ' दा मोनबा बिटिआरनि सायावसो थाजाबनो लुबैदोंमोन बिटिआरनि सिङाव आरोना आच्छा माबा मोनसे बुंनो दंबावोबा बुंनानै होबानो जाबाय जों माने गोबां खस्थ'नि गेजेराव जोङो आन्दलन खालामबोनाय हिसाबै बिटिआरआव जों थानो मोनबा गोजोननाय मोनगौमोन दिनै माने राजा लामाजों जा माने सुफुंना होजोबनाय नङा जोंनि साननाया जाफुंजोबनाय नङा दा रायजो राजानि गेजेराव साफ्रोमबो खस्थ' मोनगासिनो दं नालाय आंबो बुंलांनोसै गोसो गोथारैनो मानोना जोङो जोंनि बे पस्टफोरखौ नागिरनायाव गोबां सेन्ट्रेल सरकारनि आर्मिया साजा होयो आरो साजा होदों आरोना गाग्लियोबो बुदोंबो गोबां खस्थ'आव बेसेबां गोबावसिमसो जाखो बेयाव थानाया दायो नों आरोना जाबाय 20-22 बोसोरसो जाबाय आरो बेयाव थानाया ओमफ्राय बिनि गेजेराव गोबां दुखु खस्थ'बो मोनबोबाय आरोना ओमफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि गेदारिं खालामनायनि ना आच्छा दा बेयाव जों गोबां जों सानदोंमोन जों गासिबो गोलावै मोननायबा मोजां जागौमोन मा गामि होनो बेखौ खोदोमगुरि बे गामिया खोदोमगुरि ना आच्छा खोदोमगुरि गामिनि नामा खोदोमगुरि ओमफ्राय ओरैथिंजाय आरो मा गामि दङ जोंना थिराबावसो नोंनिया थिरापारा आरो नोंसिनिया बे खोदोमगुरि आरो ना आच्छा नैबेनिया थिरापारा स' जों ओरै थिरापाराथिं एसे आवगायलांबावनोसै खुलुमबाय मादैमोन आं बेवहाय फैदोंखि जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा माबायदि मोनदों ओरै फैबानो जाबाय सिंथिंजाय आगोलथिंजाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा दा माबायदि मोनदों माने जाय बड'लेण्ड दाबिदोंमोन नङा होमबा जोङो बड'लेण्ड दाबिदोंमोन मिथिखायोना बयबो दरना थांफेरदों ना दरना गेदारिं थांफेरगोन ना थांफेराखै थांबायथ' मेरला सारियालियाव थांबाय जेरावबो थांजोबबाय थांजोबदोंना ओमफ्राय जों बै दरनायाव मानि थाखाय थांदोंमोन नोंसोरबो जायखिजाया आं सोंदों मानि थाखाय थांदोंमोन बे दरनायाव बे बड'लेण्डनि थाखायनो दा ओमफ्राय थांनायाव बड'लेण्डनि सुक्ति जाना थांबाय बेखौ खोनादोंना खोनायाखै बारा खोन्थाग्राबो गैयाबा खोन्थाग्राबो गैया नालाय
मिथिया आरोना आच्छा सुक्ति जादों ना मादों बिनि सोमोन्दै जेबो मिथिया ना थार्ड एकर्ड बड'लेण्डनि एग्रिमेन्ट जादों ना मादों जेबो मिथिया ना स' आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि मादैमोना दायो बे थार्ड बड'लेण्ड एकर्ड एग्रिमेन्ट जाय जादों बिनि सायाव बिसोरा मोनथियानो रावबो मोनथियानो फुरा बुहुमनाङावनो मोनथिजोब्बाय फुरा जायगायाव मोनथिबाय बाट नैबे एरिया जाय जायगायाव गामि बे मा गामिमोनलाय बियो आच्छा बे थिराफारायाव गोग्लैयो स' बेनि जायगानि मानसिफ्रा माखासे सुबुंफ्रा बिनि बेलायाव मोनथियानो होमबा ओरैबायदि माखासे ओरैसो आदैमोन बैयो जोंना बै लाइना नोंनिया बै मा गामि मैदाम फोथार मैदाम फोथाराव गोग्लैयो आरोना सेन्टारानो आच्छा आच्छा बिथिं मैदाम फोथार जायो आरोना आच्छा खुलुमबाय मादै औ माने बेवहाय मोनसे जों भिडिअ बानायनानै रायजो राजाफोरनो देखायनो सानदों फुरा बुहुमनाङावनो आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी आं गामि गामि हाबबोदों ओरैहाय बे एरियायाव ओमफ्राय हाबनानै सोंफैदों कि बे एरियायाव माखासे दुखु मोननाय मोनथिनो मोनदों बिनि थाखायनो आं बेयाव फैदों स' नोंसिनि न'खरावबो मोनदों होननानै आं खोनानो मोनदों आंना फिसा हौवायानो मोनदों आच्छा मा जानायमोन बियो बै जोंहा जांलाफ्रानो अबेबायदि एसे गोसा गोसायै लानानै जिरलायाव माने बाहोनो होननानै माने लेंलांदों आरो जोंहा फिसाला आच्छा ओमफ्राय बिनिफ्रायनो बोरै बोरै जाखोथाय गारियाव हमजाबाय आच्छा हमजाबाय आरोना हमजानानै तिनसुकियावनो हमजादों बेनिफ्राय जुनाय साजा होबाय आरोना साजा होबाय आच्छा ओमफ्राय दा मानसिया गबाय मानसियाथ' नै गबायमोन गनाया आरो दा नै रिजाफिननानै आरो दा एकदम हराव माने हाजिर जाहैबाय थानांगौ हाजिर जाहैबाय थानांगौ आच्छा गोबां दुखु खस्थ' जानांबाय आरोना बिराद खस्थ' जानांबाय आं फिसाला ओमफ्राय दायो मोनसे आरोना जोंनि जा बिटिसि बड'लेण्ड ना बेखौ दाबिबाय थादोंमोन बे बड'लेण्ड दाबिबाय थानायाव दायो जोंहा थांनाय दिनावसो माने 27 जानुवारियाव मोनसे सुक्ति जाबाय एग्रिमेन्ट बेखौ खोनानो मोनगोन ना मोनाखै खोनानाया आंबो जामनि मानसि नालाय खोनानो मोनाखै आरोना बेवहाय जोंनि एरिया बारायनांगौमोन बे बारायाखै आरो ओमफ्राय बाट बारायगोन होननानै बुंदों ओमफ्राय बेवहाय नों माने मादैया दुखु मोननाय दं नामा दुखु मोननाय गैया आं बे फिसा हौवानि थाखाय जोंहा बिराद दुखु आरो आच्छा आच्छा बे फिसा हौवानि थाखाय दुखु आरोना आच्छा बे माने नोंनि फिसालाया माने इन्दिबि होननानै नाम हमजादों आरोना बिनि थाखायनो बिराद दुखु आरोना जाबायबो थोजासे बोरैबा गामिनि मानसिफ्रा नोंनि फंबाय बायदि नुयो होननानै बै बिदा गेदेरखौ गोजोन दं होननानै सिमोनाव दा बाहाय गामिनि मानसिया माने खबर हैनानैसो बोरैबा रैखा खालामदों आच्छा आच्छा गोबां बुजाबायबो होमबा बिराद बुजाबाय 3 मास जेलाव मा नाम बिशप दे खुलुमबाय आंनि नामा धनेस्वर बसुमतारी जों दा जोङो गोदोनिफ्राय नांनाय दासिमहालागै गैया जोंनि दा साननाय बायदि जाफुङाखै आरो फिसा फिसौ बहुद आला आथें जाबाय आरो फरायनायबो जाफुंहोनो हायासै साननायबो जाफुङासै जों थाखा फैसा गारै गारै जों दासिमहालागै दं नांगासिनो दं सरकार जिबायदि सानदोंमोन बे साननायाबो गासिबो जाफुङाखै दाबो रायजो राजा आइ आफानि दाबो गोजोननाय गैया होननानै बुंदों दा बुंगासिनोबो दं माबासो जाहैबाय जों दा एन्जर गुदुङावसो थानाय बायदि जाहैसिगोन जोङो ओंखायनो जोंनाव माने गोजोननाय गैया ओंखायनो जों बुङो जों बहुद थेला हेसा जों बिराद खस्थ' भोग मोनबाय दाबो सरकार जोंखौ मोजाङै नायाखै थाखा फैसा जों गारबाय दिनै फिसाफ्रा सोर जोबजाबाय बुजाबाय हा हु थांजोब्बाय मोसौ मोसा थांजोब्बाय मानि थाखाय बुजादों दा बेफोरो आफादनि रेकर्ड जाबाय बिनि थाखायनो हमनानै बुजाबाय सुख्ला सुख्लियाव दा जोंनि हारिखौ फोथांनो नाजानायाव माने बेफोरबायदि हमनानै सुख्ला सुख्लियाव माने हमनानै फाब्लिक बिदि सुख्ला सुख्लि जाबाय आरो गाहायनिफ्राय सुख्ला सुख्लि जानायाव माने हमना लांजाबाय लाख लाख थाखा थांबाय बुजाबाय थाखा फैसा गैला सिलिंखार जालांबाय ओंखायनो जोङो दा जिहेथु सानदों साननाया जुदि मोजां जाफुंखाय माने जोंनाव माने गोजोननाय गैया होननानै आं आसा फारिनानै थादों माने गहपुरावबो बिदिनो न' सावजानाय होखारजानाय बुथारजानाय दा बेफोरो माने बिटिटिआव माने बड'लेण्डआव लाफानाय जायासै गहपुरनिफ्रायबो आरो जोंनाव नांबावदों गहपुरावथ' टेरासिं जादों जोंनि बाहायबो आरो जाबावदों जोंनि ओनसोलाव दा जोंनि ओनसोलावथ' दा गैयानो होनबाबो जायो ओंखायनो माने रायजो राजाफ्रा एसे दुखु मोनदों आरो खुलुमबाय आं नामा मिस मेनका बसुमतारी आं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आं साहा मैदाम फोथार गामिनि
जोंनि बेयाव जाथाय जानाया 2009आवबो जादों आरो बे जाथाया जादों दावराव दावसि एनडिपिनि आरो पाब्लिकनि जोंनि बे एनडिपिनि केसाव जोंनि पाब्लिकआबो बिराद हेरेसमेन्ट मोनदों जोंनि बेयावहाय एनडिपिनि थाखाय पाब्लिकआ जायहा जितु आबाद मावना जादों बेफोरनि बिसि फिसायफोरखौ उफुद्रु खालामफैदों दिनै एनडिपिआ दिनै नाहाय मोहाय थाङो जायो लोङो नाथाय गावजोंनो गाव मोगा मोगि गावजोंनो गाव सुथ्रु गावजोंनो गाव एना एनि दिनै आबाद मावनाय जानानै थानायफोरखौबो दिनै लाङो दिनै बैखौ मोनो बैखौ लाङो दिनै बैखौ मोनो बैखौ लाङो दिनै बिनि सिङाव दिनै बिसि बिसिफोरा खस्थ' भुगिनांदों दिनै नंखाय दायावबो दिनै दाय गोलैनांदों गैयाबाबो बे मानसिया गोलैनांदों नाथाय दुखु खस्थ' सहायनानै थादों बिसि फिसाखौ लानानै अब्लाबो जानानै थादों रायजो राजा आइ आफामोनजों अब्लाबो जोंनि एरियासो जोंनि दुखु नांथाव बाथ्रा जोंनि बेवहाय जोङो बिटिसि मोननांगौआ जों मोन्थाइखौ जों मोनासै नाथाय जोंनि बे एरियायाव नाथाय बिराद खैफोद आफोद जालांदों जानाय लोंनाय दिनै उफुद्रु बेफोरनि थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफामोनाबो दिनै बेवहाय दिनै दुखु खस्थ' सहायनांदों नाथाय बिटिसि एरिया दिनै बड'लेण्डनि थाखाय दिनै जोंसो मोननांगौमोन जोंसो दिनै सोमावसारदोंमोन जोंसो दिनै बड'लेण्डनि थाखाय जोंसो दा बिदोंमोन जोंसो दिनै लैहोर थांदोंमोन आइ आफामोना दिनै बड'लेण्डनि थाखाय गावनि हारिमुनि थाखाय नाथाय जों मोननांगौ मोन्थाइखौ जों मोनासै दुखुनांथाव बाथ्रा दाजिनो जोंनि जोनोम हादोर होननानै सानोमोन नाथाय बेफोरबो दिनै सानफा एफा गुबुनजों जोङो सेनानै लाजानांबाय दिनै बेफोरखौनो जोङो दिनै बैयाव थाङो बैयावबो बेफोरखौनो सावरायो बैयाव थाङो बेफोरखौनो सावरायो दिनै दुखुनांथाव बाथ्रा जोंसो मोननांगौमोन जोंनि एरियासो गोलैयासै जोङो बहुद दुखु मोनदों नाथाय गफुर एरियाबो दिनै दुखु मोनदों जालांदों गफुर एरियायावबो दावराव दावसि नांलाय खमलाय एना एनि नाथाय बिसोरबो दुखु मोनदों जानो हानाय नाथाय जोंनि एरिया गोलैयासै जोंनि एरिया लाम खस्थ' भुगिनांदों नाथाय मानि थाखाय होनबा एनडिपिनि थाखाय जोङो गावनि हारिमु होननानै जोङो बासायदोंमोन नाथाय जोंनि बिसि फिसायफोराबो जेलाव जोबजानांदों दुखु खस्थ' सहायनांदों जोङो थाखा फैसा बहुद थांदों नाथाय न'खर सोलिनाय मानसि थायोमोनबा मोजांमोन नाथाय जोंहाबो न'खर सोलिनाय मानसि गैयामोन जोंनि बिसि फिसायफोराबो जोङो लैहोर जोङो आर्मि फैदों होनबानो जोंनि महिला पाब्लिकफोरा जोंना महिलाफोरा लैहोर ओंखारजोबो जोङो सोनोमोन जोंनि महिलाफोरा दानानै दोनखादोंमोन जोङो जोंनि न'खराव बिसि फिसाय मोजां सोलिना जानायफोरखौ जोङो फिसायफोरखौ जोङो ओरैनो जेलाव दालि ओंखाम जानो जों हगार हरा होननानै जोङो ओंखारदोंमोन नाथाय माखासे लांग'नाय सिगां हराव लांग'नायखौसो लांनो मोन्दों नाथाय सानाव लांनायफोरखौ जों माखासे जोङो बुग्लुं सुग्लुंबाबो नांलाय खमलाय बोस्लांबाबो जोङो लाखिनो हादों आरो बेनो जोंनि बुंनांगौआ नाथाय जों माने नोंनि हौवायाबो हमजादोंमोन आरो ना हमजादों आंनि हौवायाबो एनडिपि केसाव गोलैदों ओंखाम संना जाहोनायनि केसाव गोलैदों आंनि हौवानि नामा गेन्द्रा बसुमतारी आरो नाथाय बिथाङा जोङो बेबायदि लिंदोंमोन लिंनायाव नाथाय थाङा होननानै बियो फावसायनानै आङो आबाद मावनानै जागोन आं गोदोनिफ्रायनो आं आबाद मावनानै जाग्राखा आं दाबो आं आबाद मावनानै जागोन होननानै दिनै आंनि फिसाया दिनैसिमबो न'आव आबाद मावनानै जागासिनो आंनि एसेनोसै आंनि बुंनाया खुलुमबाय आंखौबो सिगां बोसोराव एनडिपिनि मुङाव पुलिसफोरा आंखौ थानायाव लांदोंमोन थानायाव लांनानै आंखौ हरनै हरथाम जोबनानै दोनदों नाथाय आं एनडिपि नङा आरो बिराद आंल' नङा आंनि आदा आरो गामिनि रायजो राजा गोबां मानसियानो खस्थ' मोनदों दुखु जारला सहायनांदों एसेबां दुखु खस्थ' मोनदोंमोन आरो एसेबां दुखु खस्थ'खौ मोननानै दिनै बे जोंनि एरियायासो बड'लेण्ड एरियायाव गोलैयासै बिसोरदि सोमोनांथाव बाथ्रा 2009 मायथाइयावबो जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि साहा एनडिपिफोर गुबुन हारिखौ अयनाय खालामनायाव जों अनेक माने आर्मिफोरजों अपारेसन खालामजादों बुग्लिजादों होसोजादों आरो जों बे जोंनि एनडिपिफोरखौनो जों बेसेबां माने बासायबावदोंमोन बासायबाबो आरो बिसोर बासायनायावबो जोंनो बिसोरनो आरो बुजायफिननो गोनां जादों जासि जाहोनाबो जोंनो एनडिपिफोरजों बुजानो गोनां जादों होमब्ला जों बेसे दुखु जारलाजों सहायनानै जोंनि बे सा ओनसोल हाजो एरियानि मानसिया दिनैसिम जों थांना थानांदों आरो अब्ला बे जोंनि बड'लेण्डखौ जों मोनथारनांगौमोन जोंनो मानो मोनाखै जों मानो होआखै होमबा जों दुखु खस्थ' खालामनाया बुजासे सुजासे जों सगिना थानाया होमबा जोंहा मा जाखो
जोंथ' मोनथारनांगौ बेफोर मोन्थायखौ खुलुमबाय आंनि मुङा रबिचरन बसुमतारी आं लोखिदार गामिनिनो अबयसे जोंनो नांगौमोन जोंनोबो रायजोखौ दा जों मोनासै दुखु गोनां बाथ्रा जोंबो गोदोनिफ्रायनो सोरबा बायदिया उन्दैफोरनो ओंखाम संना जाहोदों जोबोद बुजानो गोनां जादों जोंबो सोरबा सासे सानैयाबो सोरजोंबा एरजानानै आर्मिफोरजों हमनानै लांजादों बिराद दुखु गोनां सोरबा आर्मिजों उपद्रबआव थानो हायिनि खारनोबो गोनां जादों जोंनो खारनो गोनां जाबायमोन जों एसे खाफाल मोजां एरायनानै बोरैबा थाफिननो बे जायगायाव रायजो जाफिननो हानायसै आरो बिटिआर ओनसोल जाबाय बिटिसिआ ओमफ्राय बेवहाय रायजो राजाफोरा माखासे सुबुंफोरा गोबां रंजादों बेवहाय नों रंजाफानो गोसो गैगोन गैया आंथ' दा रंजाफानो गोसो गैया गावसोरनि हजोंनो जाखाजोब्बायबा जोंनियाव दा गैयानो डिस्ट्रिक्ट मोननैया दा बेनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जोंनोबो नांगौमोन बिसोरनि बायदि जोंबो रंजानो गोसो जादोंमोन बिसोरो बुंदों बेयाव लिरनाय मथे दङ कि एरियाखौ बारायगोन बाट माला बारायगोन बेखौ बुङाखै बाट बेवहाय जुदि बारायाब्ला नोंथाङा मा बुंनो सानदों बारायबाथ' मोजांनि बाथ्रा बारायाबासो नांथारगौमोन आरो जोंनोबो दा नांगौआनो आरो जोंनोबो होथारनांगोन आंखौबो सिगां बोसोराव इन्दिबि होननानै इन्दिबिनि मुङाव पुलिसफोरा आंखौ थानायाव लांदोंमोन थानायाव लांनानै आंखौ हरनै हरथाम जोबनानै दोनदों नाथाय आं इन्दिबि नङा आरो बिराद आंल' नङा आंनि आदा आरो गामिनि रायजो राजा गोबां मानसियानो खस्थ' मोनदों दुखु जारला सहायनांदों एसेबां दुखु खस्थ' मोन्दोंमोन आरो एसेबां दुखु खस्थ'खौ मोननानै दिनै बे जोंनि एरियायासो बड'लेण्ड एरियायाव गोलैयासै बेसेदि सोमोनांथाव बाथ्रा आच्चा मानगोनां जोंनि बुहुमनि बर' रायजोफोर दिनै जोङो बेसेबांबा खस्थ' जारलाजों सोरखिबोनायमोन जोङो गोदो 1975 सनावनो जोङो गहपुर हादानखौ उन्दै समावनो जों खुलिनो मोन्दोंमोन बे समाव थाङै थाङै बोसोरथामसोनि उनाव 83 सनाव बेसेबांबा बर' हारिजों हारसाफोरजों दावहा नाङै बर' माखासे बेसेबांबा सहिद जालांदों आरो बिनि उनावबो 90आवबो बेसेबांबा बर'फ्रा खस्थ' दुखु जारला अर सावजानानै आरो थैनो गोनां जादों दा बिनि उनाव गहपुरनि रायजो राजाया बेसेबांबा हालाय हास्थि जानानै बेसेबांबा खस्थ' मोननानै आन्दलन जिखुनु हांगामा बे थांनो गोनां जादोंमोन बिथांमोनहा खिन्थु दिनै जेबो थोबसेबो खामानि जायासै जोंनि सनितपुर जिल्लायाव बा गहपुर बा बिश्वनाथ सारिआलियाव दा 90 सनाव दावहा जाखांनानै आङो सासे गथ' बाहायनो सहिद जानो गोनां जादों 90 सनाव बेखौ गारनानै बोसोरब्रैनि उनाव आंनि बे बिश्वनाथ सारिआलियाव खारबोनो गोनां जादों बेहायबो बेसेबांबा आर्मि अपारेसन जांलाबफोर बुग्लुं खालामनाय बायदिसिना रायजो राजा बिराद गिलु बालु खस्थ' मोन्दोंमोन नाथाय नै आरो बिनि लोगोसे आन्दलनावबो बेसेबांबा दोखो ओंखारफादोंमोन नाथाय जोंनिया सिमां जालांबाय आरोखि आरो बिनि सोमोन्दैबो दाखालि 27 जानुवारियाव जिहेतु जोंनि बिटिसिनिफ्राय बिटिआर जोंनि सनितपुर आरो गहपुर जिल्लाया बेसेबांबा खस्थ' मोन्दोंमोन आरोबाव दा थांदों बावबो लाफा जायाखै आरो जोंनि फरायसालि लामा सामा बायदिसिना कलेज नानान्था लामा सामा बेफोरखौबो जोंनि माबायाव जोंनि ओरैनि मोननै जिल्लाखौ माने डिस्ट्रिक्ट मोननैखौ बिश्वनाथ आरो बिश्वनाथ सारिआलि मोननैखौ माने लाफादिया आं दा मा बुंबावनो रायजोफोरजों दुखुजोंनो थानांसिगोन रायजो राजानिसिम आं बेखौनो बुंबाय खुलुमबाय थांनाय 2009 मायथाइनि जोङो 6 खालाराव जोङो बिमाजुलि हालामाव जोबोद गिलु बालु दावहा जानानै थांबाय बेयाव जोङो जोंनि रायजो राजाफ्रा बिमाजुलि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' सैनांबाय लोगोसे बायदि जोंनि माहारिनि सुबुं माहारिनि महिलाफ्रा गोबां आर्मिजों बायदिसिना
खालामजाबाय आरो बेयावबो जोङो दिनैसिमबो जोङो जों बिटिआरआव गोलैफायासै आरो बेजों लोगोसे जोंनि बे दा थांनाय 2014नि 23 डिसेम्बरावबो बेयाव जोङो गोबां आर्मि पुलिसजों नाख्रेबजाबाय आरो बेयावनो गोबां माने सुबुंफ्रा गोबां माने आर्मि पुलिसजों रेप खालामजाबाय बेफोराव जों जोबोद दुखु नांदों आरो बेयाव माने जोङो जोंनि बिमानजुलि हालामनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो दुखु फोरमायदों जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरा दाबो थामथि बड'लेण्ड एकर्डआवबो जोङो गालांजाबावबाय जोंनि बिमानजुलि हालामावबो गोबां रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' सोलिदोंमोन गोबां दावहा नांनांदोंमोन आरो जोङो दासिमबो जोङो दुखु खस्थ'यै सोलिनानै दङ दा बेखौ जोंनि सोरांनि माखासे लिडारफ्रा जोंखौ नायफिनाखै आरो बेजों लोगोसे जोंखौ गोबां बिदिनो हांगामायाव जोंखौ लाङो लेंहरो जों थाङो लैहोर लैहोर थांनानै जोङो हांगामायाव बाहागो लाफैयो बे खेत्रआवबो जोंखौ सोरांनि लिडारफ्रा जोंखौ नायफिनाखै जेबो जोंनि थाखाय जेबो सानाखै जोंबो दुखु फोरमायदों जोंखौ दुखु मोनदों आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैयो दिनैनि थारिखआव जोङो जोंनिखौबो फैगोन जेनेबा 10 थारिखआव जेनेबा अमित शाह मदि शाह फैनो गोनां दंनो बेयाव जोंखौ जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरखौ गहपुरखौ जोंखौ बिटिआरआव सोफाथारनांगौ होननानै जोङो जोंनिफ्राय गोख्रै खावलायनाय थाबाय नङाब्ला जोङो गोबां दुखु मोनगोन आरो जोङो बोरैबा मोनसे माने जोङो एसे इमोस जाखांनाय फैगोन आरो बेखौनो बुंनो लुबैयो जों जेनेबा जोंनि बे एरियायाव जोंनि बिमाजुलि गहपुर बिश्वनाथ बेयाव जोङो लामा नांगौ जाहाथे बे लामाया बानासुर लामाया गोख्रै जानांगौ आरो बेजों लोगोसे जोङो दिनै जोंनि एरियायाव ओनसोलाव गोबाङानो जोंहा स्कुल फरायनायाव बा बायदिसिना जान बाहनाव जोंहा बुहुद हेंथा बा माखासे गोग्लैसोनानै दं बेनि थाखाय जोङो बे बानासुर लामाखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों जोंनिफ्राय खावलायहरनाय थायो बेजों लोगोसे जोंनियाव बिश्वनाथ बा सनितपुर बा गहपुराव जोंनो मोजां फसंथान इन्डास्ट्रि बा बायदिसिना स्कुल बिदि माने जोंनो नांगौ बेखौ माने जोंनो होनाय जायाखै बेखौ जों जोबोद दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसेनो जोङो सोनाबाथिंल' गासैबो लिडारफ्रानो सोनाबाथिंल' माने गासैबो इन्डास्ट्रि बा फेक्टरि बा बायदिसिना फसंथानफोरखौ मोजां जोंखौ गासैबो ओजोंहाय बोना लाजोब्बाय जोंथिं माने दिनै एसेबो जेबो मोनसेबो इन्डास्ट्रि बा फेक्टरि बा मोनसे स्कुल मोजां कलेज बा इन्जिनियारिं कलेज बा साइन्स कलेज बा माबा मोनसे मोजां सुबिदानि थाखाय जोंथिं माने हरनाय जायाखै दा बेखौ जों गोबां माने दुखु फोरमायदों आरोखि दा बेनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ फोरमायदों आरो बुंहरनो सानदों जाहाथे जोंनियावबो माने बे सुबिदाखौ होयो आरो जोंनि बे दा थामथि एकर्डआव जा एग्रिमेन्ट लादों बे एग्रिमेन्टखौ माने थाबैनो मावनांगौ होननानै जों बे बानासुर लामाखौबो थाबैनो बे माजदानिफ्राय हलंगिसिम बे बानासुर लामाखौ मावनांगौ होननानै जों माने खावलायहरदों आरो गोख्रैनो खावलायनाय जादों आरो अब्लासो जोंनि बे गहपुर हालाम बा बिश्वनाथ हालाम बा सनितपुर हालामा जोंनि बर' रायजोनि थाखाय डेभेलप जागोन आरोखि नङाब्ला जों माने गिबियावनो जेसेबांनि दुखु सहायदोंमोन बेबायदिनो जोङो दासिमबो माने दुखु खस्थ' सहायनांगोन आरोखि लोगोसे जोंखौ माने गोबां माने जांख्रिथायाव बड'लेण्ड मुभमेन्टनि जांख्रिथायावल' जोंखौ लाफानाय जायो जों माने थाङो जोंनि जांख्रिथायखौ सोर बांसिन माने मुभमेन्टखौ सोर बांसिन थाङो बेयाव माने गोबां मानसियानो दुखुथिया हाजिरा मावना जाग्रा गोरिब गुन्द्रायासो माने जांख्रिथायाव थाङो दा बे हिसाबै जोङो माने गासैबो धोनि मानसिफ्रा माने बे जांख्रिथायाव ओंखारा बांसिन बिसोरो धोनि मानसिफ्रा जांख्रिथायखौ मिनियोसो आरोखि दा बेयाव माने जोंनि दुखिया हारिफ्रासो बा सुबुंफ्रासो माने बे माबायाव हांगामायाव माने बाहागो लायो आरोखि आरो आं बेखौनो लोगोसे बुंनो सानोदि जेनेबा जोंनि 2009नि जिथुनि माने नेपालि जेनेबा हांमा जादोंमोन बे आरो लोगोसे नैबे 2014नि 23 डिसेम्बर 2014 मायथाइनि जिखुनु दाङाबाजि जानानै थांबाय बे दाङाबाजियाव जोंनि बिमाजुलि बा ओरैहाय सनितपुर राङापारा ओरैहाय भालुफुं गहपुर बे हालामनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा गोबां आर्मि पुलिसजों बुख्रुजाबाय जेल जानांबाय गोबां मानसिफ्रानो हाराहास्ति हिन्जाव होखारनानै जेनेबा खारनांबाय सोरबा हौवाया हिन्जाव थैजाबाय सोरबा हिन्जावा हौवा थैजाबाय सोरबा जेल जानांबाय सोरबा बिदिनो गोबां माने फानलायनानै जेल जानांबाय आरोखि दा बे खेत्रआव माने जों दासिमबो जोंनि बिनि फिथाइखौ जों मोननाय जायाखै आरो जेसेबांखिनि माने हांमायाव माने माबादों जोंनि बे बिश्वनाथ गहपुर सनितपुर ओरैहाय राङापारा
दिखियाजुलि बे हारि माने जायगानि मानसिफ्रा ओनसोलनि मानसिफ्रासो माने बांसिन खस्थ'खौ लादों बे हिसाबै नायोब्ला जों माने जोंनि बे बिश्वनाथ सनितपुर गहपुर बे ओनसोला दाजाबजाथारनांगौ आं बेखौनो गोख्रोङै खावलायो जोंनि बे सनितपुर राङापारा बिश्वनाथ गहपुर बे ओनसोलफ्रा जों बे नैबे फैगौ माबायाव एकर्डआव माने दाजाबजाथारनांगौ होननानै आं बिथांमोनखौ माने गोख्रोङै खावलायनाय थाबाय